अ थारमाने बे घटनाया मैया 17 तारिख मोनानि थिग 8टासो बाजि थारमाने जेबादि दा भाइराल जागासिनो दं नैबे रामफलबिल आन्सलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालि सेरफांगुरियाव थानाय बेवहाय थारमाने बिराद गाज्रि सिनारि भाइराल जानाय माने नुबाय थादों। बियो घटनाया आसलते ओरैबादि बे बेबसाय समितिनि गेजेरजोंनो बा सेरफांगुरियाव थानाय बेबसायनि गेजेरावनो एसे दाङाबाजि मबेबा खोथाखौ लानानै थरख' बिथरख' जालायदोंमोन जाहैदों। दा बेनिफ्राय बेखौ लानानैनो नैबे समाधान खालामलायनो होननानै जोंनि रामफलबिल आन्सलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालि सेरफांगुरियाव थानाय बेवहाय मिटिं जिरायनो होननानै जायगाखौ बिनाय जादोंमोन आरो ओमफ्राय जायगाखौबो होनाय जाबाय आफादनि मानसिफ्रा सेक्रेटारि प्रेसिडेन्टजों रायज्लायनानै आरो बिनि अनगायैबो आगोलावनो बिभिन्न संगठनफोर बियोब्ला जों बे जायगाखौ होनाय जाखायो आरो जेबो थाइसेबो रेभिनिउ कालेक्सन लायालासेनो मिलाप्रेटानि गेजेरजों जों बे जायगाखौ हगारनानै होखायो। थिग बेबादिनो बे दावरावखौ लानानै गावसोर नांलायनाय खमलायनायखौ लानानै समाधान खालामलायनो जों बाथौ थानसालियाव एसे जिरायनो समाधान खालामलायनो होननानै लादोंमोन जाहैदों। मिटिंआबो जिरायै जिरायै जोबनाय लामायाव फैबाय। थिग बे समावनो मोननै पार्टिजों बोरैबा बुलायलायनाय जादों आरो दा बे बुलायलायनायाव नैबे बाथौ थानसालियाव थानाय माखासे सम्पतिफोर बुंनो थाङोबा चेयार टेबोल बेफोरखौ नस्थ' खालामनाय जादों। दा जोंना बेल'नो बुंनांगौआ जोंहा जेबो बेवहाय आसलते बारा बुंनांगौ गैया होनबाबो बुंनांगोन मारैयाव बेयो मोनसे बाथौ थानसालिया जाहैबाय बर'फोरनि मोनसे गोथार धोरोम आरो पबित्र स्थान जायगा। दा बेवहाय बेबादि नांलायनानै खमलायनानै भाइराल जानाया जोंनि थाखाय खुब दुर्भाग्यजनक जादों। मानो होननानै बुङोब्ला ओरैबादि गोसारबाय जे सेरफांगुरियाव थानाय बाथौ थानसालिनि कत्रिपक्ष सालायगिरि आफाद संगठनजों बे ओनसोलनि गुबुन गुबुन जाथि गस्थिफ्रा माबा मोनसे दावराव जालायलायनानै बुख्रुबजोब्बायनो सेरफांगुरिनियाव बाथौ थानसालिखौ बुख्रुबजोब्बाय जाहैदों। बेबादि मोनसे भाइराल थांदों आरो दा आं नंखायनो दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोननो स्पष्ट क्लियारिफिकेसन खालामनो लुबैनाया बेनो बेवहाय आफादजों जेबो जायाखै। खालि आफादा बेहाय थान दङ हिसाबै मोनसे कमिउनिटि हल जिरायग्राबो दङ हिसाबै बेवहाय जायगा दङखाय बिथांमोनहा बिदों आफादनिफ्राय बेखौ होनायबो जादों आरो दा बे हिसाबै जोंजों जेबो जायाखैखौ आं दिनै गासैबो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफाद बा गासै बाथौ सिबियारि धर्मालम्बी गासैबो बिथांमोननिसिम आं बेखौनो क्लियार खालामहरबाय जे बाथौ सिबियारिफोर बा आफादनि दैदेनगिरिफोरजों जेबो जायाखै। गावसोरनि गेजेरावनो बियो नांलाय खमलाय जानानै खालि जोंनि जायगाखौल' बिदोंमोन। नांलायनानै थरख' बिथरख' जानानै बे चेयार टेबोलखौ बुख्रुबनाय जादों। दा बेवहाय जोंनि जायगायाव जानाय हिसाबै दा जोंनि आफादजों माबा मोनसे जाबाय निस्सय बिदि नंनानै बिराद मानसिफ्रा सोंहरलायगासिनो दं आरो दा आं बेखौनो क्लियार खालामनानै होनाय जाबाय आफादजों बा ओनसोलनि रायजो राजाया जेबो जायाखै। बेयो जाहैबाय दुलाराय गुदि बाथौ आफाद बे थाना बेयो जाहैबाय बेबसाय सन्था ट्रेड इउनियन सेरफांगुरिनि बिसोरनो समाधान खालामलायनो होननानै बे जायगाखौ बिनाय जादोंमोन आरो दा बेयो जाहैबाय जों ओनसोलाव गोजोन खौसेथिखौ लुबैयो हिसाबै थाना प्रसासनाबो मोनथिनाय हिसाबै थांबाय खाथिनि हिसाबै जोंखौ गासैखौबो बे बाथौ थानसालिनि सालायगिरि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो लिंहरबाय आरो फारनै जाय नांलायदों बुलायदों दावराव दावसि जादों बे बिथांमोनखौबो फारनैखौबो लिंहरनानै ज' रायलायलायनानै मोनसे समाधानाव फैलायलायनांगौ होननानै ओनसोलाव गोजोन खौसेथि फैलायनांगौ होननानै दिनैनि थारिखआव बेखिनिसिम जादों आरो डिसिसन। दा मथेथे ओरैबादि जादों बेवहाय जोंनि डिसिसन थानाजों एडमिनिस्ट्रेसन लाइनजों जेरैबायदि रायलायदों बे दावराव जानाय मोननै ग्रुप
ओमफ्राय जोंनि बाथौ थानसालिनि दैदेनगिरिफोर जयै रायलायलायनानै डिसिसना बेनो जे बेवहाय जेसेबां चेयार टेबोल खय खथि जादों बेखौ होफिननांगौ आरो मोनसेया जाहैबाय दादि भाइराल फुरा जाबाय बुख्रुबजोबजाबायनो रामफलबिल आन्सलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालिनि सेरफांगुरियाव थानाया बुख्रुबजोबजाबाय माबा हाइ खाजिया जादोंनो बे जिनिसा गोसारलाजोब्बाय बेखौ स्पस्ट खालामनानै होनांगौ होननानै जोंबो नारसिनबाय आरो प्रसासनाबो नारसिनबाय बै बुलायग्राफ्रा दावराव जाग्राफ्रा जाहाथे क्षमा बियो बेखौ दिनै सावरायनायाव दा एडमिनिस्ट्रेसननि गेजेरजों थानाजों रायलायलायनानै क्षमा बिनांगौ होननानै जों बुंनाय जाबाय आरो बिथांमोना बिसिगोनबो निस्सय। আমার আমি ব্যবসায়ী সমিতির সেক্রেটারি তরুণ সাহা। যোৱাকালি মানে যোৱা শনিবাৰ আমাৰ দুজন দোকানদাৰৰ মাজত এটা কাজিয়া লাগিছিল। দুটা দোকানদাৰে অলপ কাজিয়া হোৱাৰ পিছত এইটো আমি কালি একচুৱেলি সমাধানৰ কাৰণে এটা মিউচুৱেল কৰি দিম বুলি ভাবি আমি আমাৰ বাথৌশালীৰ সেক্ৰেটাৰী মহোদয়ৰ ওচৰত আমি অৰ্ডাৰ লৈ পেলাই তাতে বহিছোঁ যে এটা মিউচুৱেল আমি কৰি দিম, দুয়োপক্ষই যাতে কোনো কাজিয়া নহয় সেইটো এটা মিউচুৱেল কৰি দিম। কোৱাৰ কাৰণে আমি মিটিঙত প্ৰচেচিং কৰিছিলোঁ আৰু মিটিংটো ভালদৰে প্ৰচেচিঙত গৈ আছে। গৈ যোৱাৰ পিছতে মোটামুটি মিটিং শেষে পাব আৰু দুটা তিনিটা পৰ্যায় আহিলে মিটিংটো এটা সমাধানৰ প্ৰচেচিং আহিছে। সেই সময়তে দুটা পক্ষৰ এটা পক্ষই অলপ মুখটো বেয়া কৰাৰ লগে লগে থাৰ্ড পাৰ্টি এজনে আহি তাক মাৰি দিলে, এটা ভাষা বেয়া কৈছে, থাৰ্ড পাৰ্টি এজন আহি তাক এটা চৰ মাৰি দিলে। চৰ মাৰি দিয়াৰ লগে লগে এটা বিশৃংখলাৰ সৃষ্টি হৈ গ'ল, তাতে আমি কণ্ট্ৰল কৰিব নোৱাৰিলোঁ। তাৰপিছত আমি থানাত ফোন কৰিলোঁ, থানাৰ পৰা গৈ পেলাই যিয়ে নহওক পৰিস্থিতি অলপ কৰিছে। একচুৱেলি আমাৰ চেৰপানগুৰি বাথৌ আফাদ থানচালিত সিহঁতৰ লগত আমালোকৰ কোনো নাই আৰু এটা মন্দিৰত যে এনেকুৱা এটা ঘটনা ঘটিছে তাৰ কাৰণে মই দুখিত আৰু মই ক্ষমা বিচাৰিছোঁ যে আমাৰ মন্দিৰত এনেকুৱা এটা ঘটনা কৰিব নালাগিছিল। একচুৱেলি আমি এইটো ফাৰ্ষ্ট টাইমত ভাবা নাছিলোঁ যে এনেকুৱা এটা পৰিস্থিতি আহিব বুলি। যিয়ে নহওক তাৰ কাৰণে আমি দুখিত আৰু বাথৌ কমিটিৰ লগত বা বাথৌ থানচালিৰ লগত আমাৰ কোনো মনোমালিন্য নাই, সিহঁতৰ লগত ৰিলেশ্যনটো আমাৰ ভালে আছে, আমাৰ সিহঁতৰ লগতো কোনো বেয়া ৰিলেশ্যন নাই। যিটো ঘটনা কালি যোৱা ৰাতি হৈছে তাৰ কাৰণে মই দুখিত আৰু তাৰ কাৰণে মই ক্ষমা মাগিছোঁ। এতিয়া আমাৰ প্ৰেচিডেণ্ট ছাৰে কিবা ক'ব। আৰু যিটো ক্ষতিপূৰণ হৈছে চেয়াৰ টেবুল যিটো ভাঙা হৈছে সেইটো আমি ব্যৱসায়ী সমিতিৰ পৰা আমি দুয়ো পক্ষ মিলি ক্ষতিপূৰণবিলাক আমি দিম, এইটো আমি স্বীকাৰ কৰিছোঁ। যিটো ডেমেজ হৈছে আৰু কি এইটো আমি ক্ষতিপূৰণ দিম।